दङ सनितपुर जिल्लानि टिकियाजुलि आरो बेवहाय नोंथांमोना मोनथिगौ भारत उदांस्रिया 75 बोसोर आबुं जाबाय आरो 75 बोसोर आबुं जानायनि उनावबो नाथाय सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा हानि मोन्थाय बे हानि मोन्थायखौ मोननो थाङाखैमोन आरो दिनै जोबोदनो जारिमिनारि सान बुंनो नागिरगोन मानोना दिनैनि सानावनो सनितपुर ओनसोलनि नैबे टिकियाजुलि बियाबनि टिकियाजुलि नैबे रेन्जआव गोबां बिबांनि थामहिनबा 1301 बा 1301 न'खरनो दिनै हानि पाट्टा राननानै होदों आरो बेवहाय बेयो दिनैनि थाखाय बा बे ओनसोलनि थाखाय बे जारिमिनारि सान आरो जों रायखांनांगोन बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै बेबो रोखा दङमोन जे बे ओनसोलाव थामहिनबा नैबे जाय फरेस्ट डुइलार एक्ट बे फरेस्ट डुइलार एक्टनि जोहैनो दिनै नैबेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे जायगायाव जे गुबुन गुबुन एफआरसिनि मोन 18टा एफआरसि नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनगोन आगोमापुर एफआरसि हिडिम्बापुर एफआरसि हांमापुर एफआरसि बिलासगुरि एफआरसि सिजौगुरि एफआरसि हाथरखिपारा एफआरसि आरो मावरिपुर एफआरसि मानिकपुर एफआरसि हायनागुरि एफआरसि गोदानजुलि एफआरसि बेबायदिनो मोन 18टा एफआरसि बे एफआरसियाव हानि पाट्टा होनाय जादों बा थामहिनबा बिथांमोननो हानि पाट्टाखौ बेवहाय होनाय जादों गभर्नमेन्ट अफ आसामनि आरो बेवहाय जों रायखांनांगोन बिटिआरनि 5.3 दफा बायदियै 5.3 दफानि जे बेवहाय जे आसाम सोरखार आरो आसाम सोरखारखौ बेवहाय नैबे फरेस्ट डुइलार एक्ट बायदियै बे ट्राइबेलफोरनो हानि मोन्थाय होनांगौनि मोनसे जे दफा बेवहाय रायखांनाय जादोंमोन आरो बेबायदिनो दिनै सनितपुर हालामनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो थिग बेबायदिनो नैबे जायगायाव नैबे एफआरसि फोरनि जोहै थामहिनबा नैबे समाव राननाय हाबाफारि बे सोलिगासिनो आरो नोंथांमोना मिन्थिगौ दिनैनि हाबाफारियाव आसामनि मन्त्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन अशक सिंहाल बिथाङाबो बे जायगायाव बाहागो लादोंमोन आरो बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' बे प्रमद बर'आ बेवहाय बाहागो लादोंमोन जों नुनो मोनदों जयन्त एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन थारैनो बे जारिमिनारि सान होननानै बुंगोन नैबे ओनसोलनि नैबे जायगानि थाखाय बे जारिमिनारि सान आं नैबे समाव रायजो राजानिफ्राय जों मोनथिनो लुबैगोन जे मा बुंगोन बे समाव बाजै मा बुंगोन नोंथांमोना बेसेबा बोसोरनि उनाव बिटिआरनि 5.3 दफा बायदियै जिहते नैबे समाव नोंथांमोना हानि जे मोन्थाय बेखौ मोननो हामबाय माबायदि गोजोननायखौ मोनदों बाजै मोजां मोनदों आरो मा बुंगोन दा सरकारखौ मा बुंगोन बे समाव सरकारखौबो मोजां मोनबाय जोंबो पाब्लिकआ मोजां मोनबाय आरो गासिबो मोजां मोनजोब्बाय ओरैनो गोजोननायखौ फोरमायदों आं मादैनिफ्राय बुंगोन मा बुंगोन बे समाव नोंथांमोनाव बेसेबा गोबावनि बे समस्या जिहेथु जेंना हानि जेंना दंमोन हानि जेंनायाव दिनै सुफुंबाय थामहिनबा नोंथांमोना हानि पाट्टाखौ मोननो हाबाय माबायदि गोजोननाय मोनदों जोङो दिनै बेसेबांबा दुखु सुखु सहायनानै हाग्रा लेवार अरजानानैबाबो जोङो दिनैनि दिनाव हानि जायगायाव जों जिराय मोनबाय मियादि पाट्टाखौ जों मोननाय जाबाय जों बिनि थाखायनो बेसेबांबा धन्यबाद होनाय जाबाय मादैमोननि गामिया बबे जायगानिफ्राय फैदों जोङो गामिया जैमागुरि जोंनिया जैमागुरि आरो दा दैयाबो जोंनिखौ एकदम हाखौनो लांजोब्बाय आरोना बेबायदि जानानै दङ आरो खस्थ' बिराद खस्थ' जोङो ओमफ्राय दैया लांबाय नालाय जों थानो जायगा गैयि थाखाय जोङो माने खाथि खालायाव आश्रय लानानै जों थानांगौ जाहैदों आरो उफाय गैया थारैनो बिथाङा आरो मा बुंगोन बे समाव नोंथांमोननियाव जिहेथु नैबे समाव हानि जे मोन्थायखौ दिनै आरो बिटिआर जों रायखांनांगोन बिटिआरनि 5.3 दफा बायदियै बेवहाय रोखा लिरनाय दंमोन जे आसाम सरकारखौ नैबे फरेस्ट डुइलार एक्टआव ट्राइबेलफोरखौ जे हानि मोन्थाय बे मोन्थायखौ होनांगौ होननानै मोनसे लिरनाय दं दिनै माबायदि गोजोननायखौ मोन्दों नोंथाङा गोजोननाया माखासे मोन्दों आं माखासे गोजोननायखौ मोन्दों नाथाय जोंना बै सफाय होननाय मोनसे दैमा दङ बियो खुरखालांबाय नाथाय सरकारा बेखौ सुवाखै बै सरकारना मा होनो बैसोरो सुग्राफ्रा सुवाखै बे दैखौ दै गारलांजोबखाबाय जि दङ बेखौल' सुना होदों दा बिसोरो बै मण्डल ना फरेस्ट ना बिसोरो जेनेबा नांगौबायदि सुना होआखै जोंनो जेरै सिमा दंमोन नोंथांनिया जेनेबा हमना ला बै हानि जेंनाया नोंथांनाव थाबाय नाथाय गोबाव समनि बोसोराव भारत हादरा 75 आबुं जाबाय बोसोर आबुं जाबाय दा बेयाव गोबाव सरकार फैबाय आरो थांबाय नाथाय बै जेंनाखौ नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्राङाखैमोन दा नोंथांमोनाव सुस्रां जाबाय दा माबायदि गोजोननायखौ जोङो गोजोननाय मोन्दों जेनेबा एसे एनै हा मोन्दोंबाबो जों गोजोननाय फैदों दा गोसोआ स्रां मोन्दों जोङो
आसामनि इउजि ब्रह्म उरखावगोरा ब्रह्म फैदों अशोक सिंघाल फैदों बिटिआरनि CM प्रमद बर'मोना फैदों दा बिथांमोना मा बुंलांखो नोंथांमोननि सिगाङाव दा बिसोरो होनदों गासै जाजोबगोन लासै जाजोबगोन होनदों आरो जाजोबाबाबो जाजोबगोन होनदों आरो लासैनो बेनो आंनि बुंनांगौआ बेनोसै बिथाङा फोरमायदों जे गाव बिथांमोना जोबोद गोजोननाय बे गोजोननायखौ फोरमायदों नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां राननाय नैबे FRCनि जा बिथांमोननि जे खामानि हाबाफोरखौ मावगासिनो आरो बेवहाय जाखिनि फोरमायथि बिलाइ थामहिनबा जे लेन्डनि जे पाट्टा बे पाट्टाखौ बिथांमोना राननानै होगासिनो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय सारि जिरायनानै बा सारियाव बिथांमोना रायजो राजाफोरा बेवहाय बे जायगायावनो बे हानि जे बिलाइ बेखौ लानाय नुबाय थादों थारैनो जों बुंनांगोन गोलाव 75 जेरै भारत हादरा उदांस्रि जाबाय बै उदांस्रि जानायाव सरकारा थांबाय आरो फैबाय गोबां सरकार जोंनि गेजेराव फैबाय नाथाय बै सरकारा मावफुङाखैमोन नाथाय नैबे समाव बे सरकारा दिनैनि थारिखआव मावफुंबाय थारैनो जों बाख्नायनांगोन मानोना गोबाव जेंना दं बे जायगायाव फरायसालिनिफ्राय लानानै गुबुन जेंनाजों बे जायगाया आबुं आरो जाय जेंनाफोरखौ नोंथांमोना मोनथिगौ जायनि थाखाय बिथांमोना सरकारनि माखासे आसनिफोर सरकारनि माखासे जे मोननो गोनां जे मोन्थाइफोर बे मोन्थाइखौ बिथांमोना मोननो हायामोन मोनाखैमोन आरो मोननायनिफ्राय बन्सित बिथांमोना जादोंमोन थ' थारैनो नैबेहाय नोंथांमोना नुदों रायजो राजाफोरनाव बिथांमोना सिगनेसार आरो मोनफा बिथांमोननि मुंखौ रोखा लिरनानै बिथांमोना होदों नाथाय माबायदि मोनदों गोसोखौ जिहेथु गोबाव बोसोर नोंथांमोननियाव जे हानि जे जेंना बे जेंनाखौ सुस्राङाखैमोन दा सुस्रांनो थाबाय माबायदि बे जेंनाखौ गोजोननाय मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय मोजां मोनबाय आरो दा मोनबाय नालाय बै हाथरखि फारानि नोंथांमोनाव गोबां जेंना दङ फरायसालिनि जेंनानिफ्राय लाना दैनि जेंना गोबां माखासे जेंनाफोर दङ सरकारनि मोननो गोनां मोन्थाइफोरखौ नोंथांमोना मोनफुंनो हायाखै दा बे समाव बै सरकारफोरखौ मा बुंनो सानगोन मोजाङानो मोजां सानबाय सरकारखौ दा अनबाय नालाय बेहाय बिटिआरनि CM बिथाङा फैदों इउजि ब्रह्म फैदों दिपेन बर'मोनफोर फैदों मा बुंफैखो नोंथांमोनखौ बे जायगायाव सनितपुराव फैनानै बिथांमोना मा बुंफैखो मोजाङानो बुंफैबाय सरकारा प्रमद बर' सारा मोजाङैनो बुजायफैबाय मोनबायबो दा जों जेखौ लुबैनायखौनो मोनबायबो आरो गोजोननाय मोनबाय गोसोआ जेनेबा मोजाङानो मोनबाय जोङो जि लुगैदों बेखौ मोनबाय दा जों गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो जोङो हाथरखि फारानि जाबायदि हास्थायनाय मोनबाय दा गोजोननायबो मोनबाय फिसा फिसौनि थाखाय मोजां जालांसिगोन लासैनो दा जों बिदिनो गोजोननाय मोनलांबाय आरो थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों माखासे नैबे समाव जाय बिथांमोना दिनैनि जे हा पाट्टा बेखौ मोनफुंनो हादोंमोन बिथांमोनजों नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय आरो बेवहाय दोबै गासै 301 जन सुबुंनो नैबे दिकेयाजुलि रेन्ज बे जायगानिखौ गिबि खेबाव रानग्रोदों आरो बेवहाय बेनि उनाव गुबुन जायगायाव रानबावगोन होननानै मानगोनां बिथां इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों जे गुबुन जायगाफोराव बा गुबुन बे रेन्जनि अनगायै गुबुन रेन्जआवबो रानबावगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरोबाव आङो सासे आबौनिफ्राय बुंगोन जे आबौ गोबाव सम नोंथांमोना हानि जे माबाखौ मोननो हायाखैमोन दिनै बेखौ मोननानै हानि जे खाखोरखौ मोनना माबायदि मोनदों गोसोखौथ' मोजां मोनबाय जों साबायखर मोनबाय हामबाय गोसोआव थांस'नो थाखाय जों बे हानि थाखायनो बहुद खाथा हामा जों माबादोंमोन दा मोनबाय जों गोसो बादि खुसि जादों आरो जों जाय बिथांमोना आलासि दिनै फैदोंमोन उरखावगोरा फैदोंमोन प्रमद बर'मोन फैदों दिपेन बर'मोन फैदोंमोन दा बिथांमोनखौ मा बुंगोन बे समाव आबौआ बेखौबो जों गोजोननाय मोनबाय जोंखौ मिनि खुसि रंजा बाजा होफैबाय जोंखौ खुसि खालायबाय जों धन्यबाद मोनदों बिथांमोनखौ बेखिनि आरो सोर जों सिउगुरि गामि 1 नम्बर सिउगुरि FRC बिथाङा सिगुरिनो फैदों थारैनो
बिथांमोना जोबोदनो गोजोननायखौ फोरमायदों आरो नोंथांमोननो नैबे समाव सनितपुरनि जे दुखु दाहा बिथांमोननि जे गोलाव बोसोर सरकारनि माखासे जेंनाफोर सरकारनिफ्राय मोननो गोनां जे मोन्थाय बे मोन्थायनिफ्राय बिथांमोना बन्सित थानो गोनां जायोमोन आरो बिथांमोना दिनैनि साना बिथांमोननि थाखाय जारिमिनारि सान मानोना दिनैनि दिनाव बिथांमोना जि हानि जे पाट्टा 1301 जे सुबुंनो दिनै न'खरनो दिनै हानि पाट्टा बे हानि पाट्टाखौ बेवहाय होनाय जादों आरो बिथांमोना आसाम सरकार आरो दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना साबायखर बावदों आरो थारैनो बिथांमोननि जे सुखु दुखुनि बाथ्रा आरो बिथांमोननि नैबे समाव नैबे हा पाट्टा राननाय बे हा पाट्टा राननायखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिबाय। गोजोन्थों।